गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद रेगा फाउन्डेसन कटनसा एलुमिनि मिट आरो बर' वुमेन जास्टिस फरामनि बानजायनायाव बावैसो सान सिगां गुवाहाटी नोगोरमानि बरबरि ओनसोलनि सालसाखो बिलोआव इभिक्सन खालामजानाय जायगायाव बेसेन नाङै सावस्रि बादा खुंफुंदों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय आर्ज हस्पिटालनि डाक्टर आरो नार्सफोरनि मोनसे हानजाया बे हाबाफारियाव बाहागो लानाय हाबाफारिखौ जाफुंसार होदों। जों दिनै बेयावहाय बे थांनाय 13 मेयाव जा एभिक्सन जादोंमोन सिलसाखु गरबारि ओनसोलावहाय बेयावहाय न' बुख्रुबजानाय रायजो राजाफ्रा गुबुन जेंनाजों लोगोसे देहानि बागैबो बिथांमोना जोबोद खस्थ' जानानै दङ। बायदिसिना दा अखा बांखा सान्दुङावहाय बेराम आजार जादों। बेवहाय बे बेलायावबो मदद होनो थाखाय फ्रि मेडिकेल केम्प खालामनाय जादों। बेयाव जों मोनसेल' संगठन गैया, गुबुन गुबुन संगठनफोर दङ, जेरै बे सस्टिकाम NGO दङ, लोगोसे बर' वुमेन जास्टिस फराम, रेगा फाउन्डेसन, गुवाहाटी डिस्ट्रिक्ट बर' थुनलाइ आफाद, कटनसा बेखिनिया जों ज' लोगो नांनानैहाय डक्टर्स लाबोदों, बायदिसिना मुलिफोर लाबोदों आरो जायगायावनो फ्रियै बेसेन होनाङालासिनो बेरामफोर नायजानायनि बेबस्था खालामनाय जादों। जों आसा खालामो दिनैनि बे केम्पनि गेजेरजों बेयाव थानाय बे हालामनि गासैबो दुखुथिया रायजो राजाफ्रा मदद मोनगोन होननानै। दिनै जोङो मोनसे NGO सस्टिकाम आरो गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बर' वुमेन जास्टिस फराम आरो रेगा फाउन्डेसन, आर्ज हस्पिटेल, कटन एलुमिनि एस'सिएशन, कटनसा एलुमिनि एस'सिएशन, थिग बेबायदि गोबां संगठनफोरा लोगो नांनानै गासैनिबो मददाव बे गुवाहाटी नोगोरमानिनो थांनाय मे दानाव दैज्लां जागायजेननाय समावनो माखासे बर', मिसिं आरो गुबुन असमिया थागिबिफोरखौ न' बां सिफायनानै सिलिंखार खालामनानै दिनै गोदाव सोराव खालामदों। दिनै दानसेनि बारा जालांबाय, नाथाय आसाम सरकारा जेबो दाबो राहा लायाखै। नाथाय बेयाव अनसाय बादा रिलिफ केम्प खालामनानै थानाय आरो बिनि न' हाबसननानै थानाय बर' बिमाफोर, उन्दै उन्दै गथ'साफोरा बेराम जासावनाय खौरांखौ मोननानै जों गासैबो रायलायनानै दिनै मोनसे बेसेन नाङि जोङो फ्रि हेल्थ केम्प जों बेयाव जागायबाय। दा बिनि गेजेरजों जोङो बेयाव दुखुथिया न'खरफोरनो एसेब्लाबो जोङो देहा फाहामनायनि डाक्टार नायनानै जोङो मुलि होनायनि राहा खालामनाय जादों। आरो बे हाबाफारि मावफुंनायाव जायफोर सुबुं सिबियारि आफाद आरो NGO बेयाव मदद आरो हेफाजाब होना मावदो, बिथांखौ जोङो बे दुखुथिया न'खरनि जानानै आं गोबां साबायखर बावबाय। आरो बेयाव गोबां गथ'फोर आरो आइजोफोर, बिमाफोर उसुगाव गोलैदों। सासे बे इभिक्सन न' बां सिफायजेननायाव जाय आइजोआ गोख्रों बिफाव लानानै बेरेखायै गोख्रोङै बिफाव लादोंमोन, बे आइजो मुस्रिमा इला बर'आ दा पेरालाइज जानानै गोग्लैना दङ, दाबो गावगाय सिखारनानै थाबायनो हाया। थ' बेबायदि गोबां सुबुंफोरा गोबां टेनसनाव दङ, जाहाथे बे टेनसनखौ